रायजोफोर नैबे समाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नै जेम्स एक्टरा दिनै फाइनालि हाबा जाबाय नै बे समाव जेम्स एक्टरनि हाबा बेखौ दानगासिनो दङ नै दिनै जेम्स एक्टरनि हाबा नाथाय गोबां बायदि अखा फैदों नाथाय अखा फैखोमालाय मा जानो रायजोफोर सोर होबथानो हानो जेम्स एक्टरनि हाबाखौलाय वाव धुमधाम हाबा जागासिनो नैबे समाव हाबा दाननाया सोलिगासिनो जेम्स एक्टरनि हाबाया जोबोद बाख्नायथाव मानो होनब्ला बिथाङा दानि मडार्न टेकनिकजों बिथाङा माने हाबानि राबाखौ नुवाखै नाथाय गोदोनि आबै आबौया जेरै नुयोमोन बेबायदिनो बिथाङा थालिर बिलाइजों बिथाङा गावनि राबाखौहाय नुदों जोबोद बाख्नायथाव जेम्स एक्टरखौहाय अखायाबो नै बांसिननिफ्राय बांसिन गोसासो फैदों नाथाय हाबाखौलाय अबावथो दोनथ'नो हानो हाबाया हाबा जाखाथारगोन जेसेबां अखा फैया मानो